फैयोब्ला बियो बुङो देबाय आसा फिफ्टि फिफ्टि बयबो ओंखारबोदों बयबो हानजा हानजा जोंनो नांगौ बड'लेण्ड जोंनो नांगौ बड'लेण्ड जोंनो नांगौ खौसेथि जय बर' बिमानि जय बर' बिमानि नाजानांगोन जुजिनांगोन आलादा बड'लेण्ड जोंनो नांगोन जोंनि मोन्थाय जोंनि थांखि सोरजिनांगोन जोंनि सिमा गांखंफोरखौ बयबो दिखा नाजानांगोन जुजिनांगोन आलादा बड'लेण्ड जोंनो नांगोन जोंनि दिनैनि बे 6 आवार्स 6 घन्टा पिसफुल शान्ति धरनाखौ जोङो फारि लानानै जोंनि नेक्स्ट एजेन्डायानो जाहैबाय आलासिफोरनि सिनायथि होनाय आरो आलासि बरायनाय introduction of our guests and their felicitation सिगाङावनो जोंहा आलासि दंफैयो जोंनि मानगोनां एक्स एमपि लकसभानि आरो बिथाङा प्रेसिडेन्ट महरै दिनै अल इन्डिया बड' पिपल्स नेशनेल लीग फर बड'लेण्ड स्टेटहुडखौ दैदेनबोगासिनो बिथाङानो जाहैबाय मानगोनां सानसुमा खुंगुर बैसुमुतियारि बयबो गोबारैनो आखाइ खबनानै हो आरो आं जोंनि बनसुनि सोद्रोमाफोरखौ आङो सानसुमा सारखौ आर'नाइजों बरायनो थाखाय आं खावलायो बिनि उनावनो जोंहा आलासि दङ अल बड' सिनियर सिटिजेन्स फराम आरो बिथाङानो फर्मार OUDC बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि बिथांनि मुङानो जाहैबाय डक्टर दिननाथ बसुमतारी बिनि उनावनो जोंहा दङ आलासि महरै प्रेसिडेन्ट अफ बड' राइटार्स एकाडेमि बिथांनि नामानो जाहैबाय
Mr. Rajen Busumutari. Rajen सारखौ आङो स्टेजआव फैनो थाखाय आं खावलायो आरो आर'नाइजों लोगोसे बरायो। बिनि उनावनो दङ जोंहा बड' राइटार्स एकाडेमिनि सेक्रेटारि, बिथांनि मुङानो जाहैबाय आनन्द औवारी। बिथांखौ आर'नाइजों फेलिसिटेट खालामनो आं खावलायो। बिनि उनावनो जोंहा दंफैयो आलासि महरै सिटिजेन राइट्स मुभमेन्ट फरामनि प्रेसिडेन्ट